बरायबाय आं दिनै नोंथांमोनदो दान्दिसे लाबोफैनानै रायज्लायनो नागिरदों ओरैनो सावरायनो आरोना साननैसो आं भिडिअ बानायनोबो मोनथाराखै। लाइभआव फैथ्राखै माथो मानसिफ्रा अनलाइन गैया नामा? आं भिडिअ बानायनो एकदम समखौनो मोनथारला साननैसो माने ओमफ्राय टाइमा 1 घन्टा 1.5 घन्टा मोनो गेजेर गेजेर ओमफ्राय बे समाव मा खालामो आङो उन्दुनो माने उन्दुयो आरो उन्दुनो गोनां जायोना हराव नाइट डिउटि मोनो जेनेबा माब्लाबा खस्थ' जायोब्ला सानाव उन्दुनो गोनां जायो बेनिफ्राय बाखि टाइमाव माने दावराव जायो आरोना फांखा लगायो नालाय फेना बिराद आवाज होयो दैनि फांखाया ओंखायनो भिडिअ बानायनो माबा जायो आङो दावराव खोनानायखाय नोंसोरबो मोजां मोननाय नङा भिडिअ' कुवालिटिया मोजां जाया होननानै आवाजआ एकदम सेव सेव जायोना ओंखायनो सानै नायदों आं गोबांनोनो खिन्थाहरदों आरोना मायाव थायो मायाव मायो होननानै गोबाङानो सोङो ओमफ्राय आं दाहोना थायो होननानै बुंखायो आरोना माने दाहोना माने ओरैनोथ' जेनेबा गायनाय फुनायनिल' मावग्राया दाहोना नङा आं गावखौनो दाहोना बुंना लायो आरोना खिन्थु गुबुनखौ बुङा आं गुबुनाव थायो मालायनाव खामानि मावो नालाय ओमफ्राय दाहोना बुंनानै लायो आरो आं जेनेबा मानसिफोरा थायो थेवबो दाहोना आं इसोरखौ बुङा जेनेबा आं गावखौसो बुंना लादों आरोना मानसिफोरा थांदों फैदों थांदों फैदों लाइफआव फैनानै आं गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन खिन्थु बुंबा गोरोन्थि जागोन नामा खायफा गाज्रि मोनगोन नामा आंनि साबसक्राइबारफोरा माने आं बेखौबो सानो गोबाङानो आंखौ बुंहरो आरोना आंनि चेनेलखौ प्रमट खालामना हो आंनि चेनेलखौ नोंनियाव बुंनानै होलाय होननानै ओमफ्राय गोबाङानो आरो बुंफिनबावो आंनियाव ना मा बुङो मिथिगौ ना बेफोरबायदि गेम्सनि जेनेबा फ्रि फायार पाबजि बिदिखौ नों प्रमट खालामनो नाङा होननानै गोबाङानो बुङो आरोना देबजित दैमारि नोंलाय बहानि आं धेमाजिनि ओमफ्राय गोबाङानो बुङो आरो बिदि प्रमट खालामनाङा बिदिखौ होननानै मानो होनबा गोबां गथ'फोरा फरायो आथिखालाव मानोना जोंनि समावथ' बेफोरबायदि पाबजि फ्रि फायारनि खोथायानो गैयामोन अनलाइन गेमनि माने जेबो माबा गैयामोन जोंनि समाव दै आरो आंनि जाखिनि लोगो दंमोन ना फरायनाय समाव बिसोरो पाबजिफोरखौ बारा गोसो होआमोन बे समाव पाबजि फैयाखैमोन फरायनायफ्राव एसे गोसो होयोमोन मार्कफोरखौ बिराद लाखिनो हायोमोन ओमफ्राय आंनि लोगोफ्राबो दा बेफोरखौ नोजोर होनानै आंबो बेफोरबायदि गेमनि चेनेलखौ प्रमट खालामनो एसे बाखांनाय मोनो आरोना नों बबेयाव थायो नाब्ला फाय आयु आं गुबुनाव दाहोना थायो होनबायनो थायो आङो पुर्निमा गयारि नोंसोर नुबायनो थायो दा गाज्रि मोननो नाङा आं होदों कमिउनिटि टेबाव होदों आर ना गेमनिब्लाबो जिखुनु रस भिडिअ' बिदिनो बायदि जेनेबा सर्ट मुभि ओमफ्राय बिदिनो जेनेबा ब्लग भिडिअ बायदि बानायग्राफोरनिखौबो आं कमेन्टि टेबाव होदों आरो ओमफ्राय माने भिडिअ बानायनानै बुङाखै आरो सिगां बुंदोंमोन ओमफ्राय खानैसोआ बादा होनायनि थाखाय आं दोनथ'ना दोनदों आं मा होनगोन ना होना प्रमट खालामगोन खालामा सानबाय थादों आरो ओमफ्राय कमिटि टेबाव आं सेयार खालामना होदों ओमफ्राय आंनावबोथ' साबसक्राइबारा बारा गैया नालाय ना 4,000नि बाराल'सो ओमफ्राय ओंखायनो खायफा सानोबो नामा नोंनो प्रमट खालामनायाव जेबो साबसक्राइबारानो बाराया आनसाबसक्राइबसो खालामफिनो मानसिफ्रा होननानै जेनेबा बयखौबोथ' आं खावलायगोनसो खिन्थु जर जबस्थिथ' बुंनो हाया नालाय ना जेनेबा नों खालामथार नों साबसक्राइब खालामना होथार होननाथ' जेनेबा बुंबा मालाय मानियाब्ला आं मा खालामनो ना जेनेबा आंनाबो दिनैसिम मास मोनब्रै जाबाय नामा आरो मे जुन जुलाइ आगष्ट
मास मोनब्रैयाव हाबगासिनो आरोना आंनाबो चेनेला बे सिगां दंमोन चेनेल दंमोन आंनावबो ओमफ्राय मनिटाइजेसन अनबो जादिया ओमफ्राय जाखिनि इउटुबनि रुल्स बेखौ आं फल' खालामनो हादिया आरो जेनेबा हादिया जाहैदिया बै समाव ओमफ्राय ज्राब दोनबाय आङो ओमफ्राय दोननानै दा नैबेखौ बर' इउटुब चेनेलखौ खुलिनानै माबाबाय आरोना सालायगासिनो गोबाङानो बुंहरो आरोना आंनि लोगोफोरा बुङो नोङो रस भिडिअ बानायब्ला रस भिडिअ'ल' बानायबाय था गुबुन ब्लग भिडिअफोर मानो होफायो मायो होननानै एक्सुलि बे आंना रस भिडिअ होनाय चेनेल नङा आरोना सोरखौबा बुंनो गोनांखौ बुङो ओमफ्राय बिदिनो मटिभेट भिडिअ ब्लग भिडिअ आं सिगां बुंना लाखादों बे चेनेलाव मटिभेट भिडिअ लाबोगोन बिदि होननानै ओमफ्राय दा बिदिनो लाबो आरो सान मोदान ना आं सिगां बुंखायो आरोना गाज्रि मोननो नाङा बे चेनेलाव आङो मटिभेट भिडिअ माब्लाबा ब्लग भिडिअ बिदिनो इन्टारटेनमेन्ट लाबोगोन होननानै ओमफ्राय फेसबुकावथ' आं पस्ट होयो नालाय ना गोबाङानो बुङो आरो है नों मा जाद जाद बुंबाय थायो माबायदि भिडिअ होबाय थायो होननानै एक्सुलि आंनि बुंनाया जेनेबा बे इडिटिंआव ओरैनो माथोखौ फिसा खालामो आरोना बेखौ बुंदों आरोना मानसिफोरा ओमफ्राय इडिटिंआव माथोखौ फिसा खालाम माने टम एन्ड जेरिनि बायदि ओरैनो कार्टुननि बायदि आरोना बेखौ गाज्रि मोननो नाङा जेनेबा आं इन्टारटेनमेन्टआव इन्टारटेनमेन्ट जाथों होननानै जेनेबा मानसिफ्रा होमबासो बुजिगोन ना इन्टारटेनमेन्ट होननानै ओमफ्राय ओरैनो डाइरेक्ट बाथ्रा जों बुङै बुङै भिडिअ बानायब्ला खायफा माने सिरियासलि सानो आरोना बाथ्राखौ सिरियासलि साननानै गाज्रि मोनो दुखु मोनो मोदोमाव नांहैयो आरोना आं ओंखायनो बुंना लाखायो गाज्रि मोननो नाङा आं रावखौबो मुंथांखि थांखि बुङा आरो आंनि बाथ्रानि फारसेल' सान नंगौना नङा बेफोर बाथ्राया होननानै आं बुंनानै लाखायो बेनो आरो खोथाया गाज्रि मोननांगौनि गोनां गैया आरो गोबाङानो बड'लेण्ड टाइगारनि जानानैबो आंखौ बायदिसिना बाथ्रा बुङो आरोना एक्सुलि आं राजखान्थिनि बाथ्राखौ आं डाइरेक्ट माने राजखान्थिनि जानानैबो बुंनो लुबैया आरोना राजखान्थिनि जानो बायो आङो गेजेराव बुंगोन बेखौबा बेखौ मानसियालाय आरो राजखान्थिजों लोब्बा गैयाबाबो भटखौथ' सोरनोबा होखानांगौ नङा होमबा मोनसे नङा मोनसेनो दसथा बे केन्दिदेट जेनेबा दसजन केन्दिदेटनो बे दसजनाव नों सासेनोथ' होथारनांगोन ना दा बेफोरबायदि आरो होमबाबो सोरनिखौबा जेनेबा मोजां मोजांखौ बुंना सोरनिखौबा गाज्रि गाज्रि बुंनायखौ आं लुबैया आरो बड'लेण्ड टाइगारखौ ओंखायनो आं बिराद रायबायबो बिराद बुंबायबो आं बिनि थाखाय माने इन्टारटेनमेन्ट भिडिअबो लाबोबाय खिन्थु बियो एक्सुलि बियो गावनि जेनेबा हानजानिल'खा आरोना बे माने पाब्लिकनि जानानै बाथ्रा बुङा इयो पाब्लिकनि नङा इना माने गाव जाय हान्जाखौ मदद होयो लाइफआ एसे माबा जाबायमोन माने ना आंना आमाइसा कल हरदोंमोन माने आंनाव फन हरदोंमोन बेनिफ्राय आंखौ गाज्रि मोनो आरोना बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफ्रा आं बुंखायो बड'लेण्ड टाइगारखौ सापर्ट होग्राफ्रा आंखौ गाज्रि मोनब्लाबो आं जेबो दुखु मोननाय गैया आरो बिसोरबायदि थांबाय थायोबा जोंनि बर' हारिया उनाव मा जागोन नोंबा नों आंबा आं जागोन इसोरो माने नोंबा नों आंबा आं खालामनो लुबैयो आरोना जेनेबा राजखान्थिनि लाबा लाबखौ लुबैनानै मा मोनो देसंना दिनै आं सोरबा हान्जानि जानानै बाथ्रा बुंगोन गाबोननो हानजाया जेनगोन आंथ' बै हान्जाजों जेनेबा गोरोबनो गोनां जागोन हयथ' गामियावनो गोरोबनानै थानो गोनां जागोन होमब्लालाय मा आरो इफोर खामानिखौ ना आरो आं दिनै ग्राव ग्राव बुंगोन मोनसे हानजानि जानानै दा आं मा मोननो जेनेबा मोनबाय दे एसे एनै गाबोननो बे हान्जायाबो जेनगोन बे हान्जाया जेननायनि उनाव आं मा मोनजागोन आं मा मोनगोन जेनेबा एसे एनै फैसा मोनदोंब्लाबो दा बेफोरबायदि आरो एखेयानो खामानि मावनानै जादों बेखौनो जाफिननांगोन नङा होमबा राजखान्थिगिरिनि बुंनाय आरो नों आं पाब्लिकनि बुंनाया जुदा जायो सोरबा राजखान्थिगिरिया बुङोब्ला जों गासिबो रायजो राजाफ्रा सहायो आरो एसे एनैखौ खिन्थु अफारखौ नङा ओमफ्राय नों आं पाब्लिकआ बुङोब्ला एखदम बिराद एगेन्स्ट जालांखायो आरो नोंबा नों आंबा आं गामिफ्रावनो जा टाउनानो जा बेफोराव आरो राजखान्थिया बिदा फंबायखौनो सिनाया नङा होमबा आदसा बेफोरबायदि बाथ्रा बुंलांबाय आरोना आंनिया जेनेबा जाखिनि बाथ्रा बुंनांगौ दंमोन माखौबा माखौबा बुंलांबाय
गाज्रि मोनना आंनि चेनेलाव बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोरबो दं खोमा। बिनाव थांब्ला माथो राइट सार इउर राइट सार औ नंगौ थारैनो होननानै गोबाङानो बुङो। आंनियावबो दङ बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफोर माने आं गाज्रि बुङा एक्सुलि बेखौ माने साइड फारसे बुंनायनि थाखायसो आं बुंबाय थायो आरोना मानो साइड फारसे बुङो नोंथ' डाइरेक्ट राजखान्थिनि जानानैसो बुंदों होननानै आं सानो आरो बुङोबो आरोना। बलेन दैमारिया आंखौ गाज्रि मोनबायना बबेयाव थायो होनना सोंहरनायखौनो माने नों पुर्निमा गयारि गाज्रि मोना माने आङो बेफोरखौ गाज्रि मोना आरोना मानो मोननो आंनि साबसक्राइबारफोरखौलाय जेनेबा हेड कमेन्टथ' हराखैना गाज्रि हराखै गुबुनाव थायो जेनेबा आं बेखौनो होनदों आरो जेनेबा ना सिगां बुंबाय थानायखायनो बुंदों आरो जेनेबा गुबुनाव थायो खामानि मावो होननायखौ गाज्रि मोना। आङो हिन्जावसा जेनेबा हिन्जावनि गारांजोंबो मेथाइ खनो आरोना गोबाङानो जेनेबा मोजां मोनो मोजां मोननायखौ आं बांसिनखौ नुदों खिन्थु सासे सानैया आरो बहाथो मोजां मोनालासिनो जेनेबा बहाथो मोजां मोनजोबनो आरोना मोनजोबखाया आं सिगांबो फोरमायखादों भारत उदांस्रि खालामग्राखौनो गावथारग्रा ओंखारदोंब्ला जोंलाय आरो फिसा फिसा मोस्रोमफोर बायदिसो नङा होमबा फेसबुकाव पस्ट होयोब्ला जिमान गियाननि पस्ट होआ मानो मानसिफ्रा एसे एनैया माने साननाया जुदा जाखायो आरो एसे एनै साननाया जेनेबा जुदा जागोन बेनिफ्राय कमेन्टफ्रा उल्था उल्था फैसिगोन आरो दा बेफोरबायदि नोंसोरनो सानना नाय आरो सानना नायनोल' नङा नोंसोरनो पस्ट होना नायलाय मोनसे गियाननि बाथ्रा सोरबा सासेया उल्था कमेन्ट होखाथारो आरो बेफोरबायदि थाखायो एगेन्स्टफोर जानासो थायो नामा सिगांनिफ्राय मिथिया आरो खायफा फेक एकाउन्ट खुलिनायाथ' बुंनो नांला आरो कमेन्ट खालामहर दे लोगोफोर खोमसि नुबायना मानसिया बिराद गोसोम जाबाय आङो बोरायबायबो खिन्थु दारिफोरखौ हबाबो एखेयानो जाहैबाय लाथु मिस्लारि ब्लक नंगौ आदा थिग खोथा प्लिज आंनि भिडिअ'खौबो बुंनो हादो हो बुंदोब्रा आंनि साबसक्राइबारफोर लाथुम ना आं बारा इंलिसफोरखौ फरायनो रोङा दै खिन्थु बर' फरायनायसो आं एखेबारे इंलिसाव जेने थेनेसो पास जानाय मानसि आं सेकेन्ड डिभिजनबाबो लाथु मिस्लारि ब्लग बेयो चेनेल दं आरोना नोंथांमोनहा सेक खालामना हो बेखौबो साबसक्राइब खालामना हो आं गोबांखौनो बुंबाय थायो आंबो एसे लाजिखांनायसो मोनो माबा आंखौनो माने साबसक्राइबारखौ नुनानै आंखौ मा होनो आंनि चेनेलखौ बुंनानै आंनिखौ प्रमट खालामना हो आंनिखौ माने कमिउनिटि टेबाव पस्ट खालामना होनो ओमफ्राय आं लाजिखां माखौ माने आंना साबसक्राइबारानो गैथ्रा ओमफ्राय आंनाव जि मदद बियो मानसिफोरा अब्लाबो आं बुंनानै होयो बारू ओमफ्राय कमिउनिटि टेबावबो पस्ट होनानै होयो गोबाङानो गाज्रिसो मोनलाय लाङो नामाथाय साबसक्राइब बारायनि आं बुंखायो आरोना जाय मोजां मोनो बियो साबसक्राइब खालामखागोन आरो मोजां मोनैया साबसक्राइब खालामखाया जिमानखिनि नों बुंथाब होनथाब बारे बारे बुंहर होमबाबो साबसक्राइब खालामनाय नङा आरो कन्टेन्टआ मोजां जाब्ला माने मोजाङाथ' मोजां जेनेबा ना गाज्रि भिडिअ गाज्रि थामनेल गाज्रि फट' होयि चेनेलब्लाबो खायफा माने साबसक्राइब खालामनो नागिरा मानो होनबा बेनि साननाया हमना ला ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा थाबाय सोरबा खायफा आरो जेनेबा बिदिनो मा होनो बेखौ इन्टारटेनमेन्ट कमेडि सोरबा मटिभेट दा बेफोरबायदि आरो ओंखायनो बयखौबो माने साबसक्राइब खालामजानायखौ लुबैब्लाबो माने गावनि कन्टेन्टखौ माने साननानै बुजिना थानाया मोजां आरो आं ओंखायनो सोरबा साबसक्राइब खालामिखौलाय आंलाय माथो बुंनो होननानै सिरि थायो गोबांखौनो बुंबाय आं खिन्थु दै गाज्रि मोनो खायफा खायफाया माने आंथ' बुंखायो रावखौबो आं बुंनो थांखिया गाज्रि मोननो नाङा होननानै आं बारे बारे बुङो आरोना ओमफ्राय खायफानाव मोदोमाव नाङो खायफा हिनजावफोरा सिख्लाफ्रा हिनजावफोरखौ आं बांसिन जावो नालाय
गाज्रि मोनो। बेयाव गाज्रि मोननांगौनि गोनां गैया। जेनेबा आं बुंनाया बेनो आरोना जेनेबा हिन्जावा लाइ होआब्ला हौवा मानसिया माब्लाबाबो फाफ्लियाव बारखोनो हाया होननाय बायदि आरोना। माबोरै खौराङा रुपक गयारि औ मोजां। रुपक गयारि नों सिगांनि स्कुलनि लोगोसोमोन नामालै? नोंसिना फट'बो गैया सिनायाना रुपक गयारिमोन ना? रुपकआथ' आंनि लोगोबो दंमोन ना खिन्थाहरलाय कमेन्टआव। दा खोथा फैफिनदो बे हिनजावफोरखौ बुंनाया बेनो आरोना हिनजावफोरा लाइ होआबा हौवाफोरा जेबो खालामनो हाया दै। हमना ला सोरनिबा जेनेबा हिनजावानो जा सिख्लायानो जा बेखौ गाज्रि नोजोरजों नायनो थाखाय बे गावनो लाइ होनानै माने लायो आरो लाइ होनानै जेनेबा लानायावनो बेफोरबायदि हौवा मानसिया लामाखौ मोनो आरो। ओरैनोथ' हिनजाव मानसिया थिग थायोब्ला रावबो हौवा मानसिफ्रा जेबो हिलायनो हाया बेखौ हिनजाव मानसिफोरासो बुजिनांगौ। गोबाङानो बुङो आंखौ नों हिनजाव मानसिखौल' बिराद जावबाय थायो बिराद बुंबाय थायो हौवा मानसिया बेलेग जायगायाव हिनजाव लानानै थायो हिनजाव लाखुमानानै दोनो बेलेग लाइन मारियो बेनि थाखायनो हिनजावफोरा मा होनो हौवाखौ गारनो गोनां जायो होननानै बुङो आरो गोबाङानो। एक्सुलि बेफोर हिनजाव माहारिफोरनि दुरबलथा। आं गोबांखौनो बुंदो जेनेबा हिनजाव मानसिफोरा जि जुलि जाबाय जुलि जानायनि उनाव जेब्लायबो माने बारानिफ्राय बाराखौ लुबैनाङा। गाननाय जोमनायखौनो होन मटर गारि हा हु धोन सम्पति फैसा थाखा बेफोरखौ जाखिनि संसार जाबाय जायजों बेजों जुलि जानायनि उनाव आरो बेनिफ्राय जेनेबा हौवाया जाखिनि खामायो बेनिफ्राय आरो गुबुननिखौ नुनानै बेफोरबायदि खामायजानो लुबैनायनि थाखायनो बेफोरबायदि न'खरा सिलिंखार जायो। बेखौ आं गोबांखौनो बारे बारे बुंबोबाय थादों गाज्रि मोननो नाङा। आइजो माहारिफोराबो आं जा बाथ्रा बुंदों बेफोर नंगौना नङा बेखौल' सान। स्कुलनि लोगो अ रुपक माबा रामफुरनिया ना? नोंखौ मायावबा दं होननाय खोनादोंमोन आं दाखालि बावैसो एसे रायज्लायदोंमोन नोंनि खोथा मायाव दं होननानै ओमफ्राय मायावबा खामानि मावहैदो होनदोंमोन ना? मेन बाथ्रायाव फैफिनदो माने हिनजावफ्रा गोबां बुंदों डाइरेक्ट आंनि लोगोआनो बुंहरथारदो दै फेसबुकनि लोगो आरो ना आं बुङो दा आयु नों बेफोरबायदि मानो बाथ्रा बुंहरखो होनदों आं बेखौ आंथ' रावखौबो थांखियाखैना होननानै। जेनेबा दाखालिबावै बे सानै हिनजाव खारनायनि फारसे भिडिअ' इन्टारटेनमेन्ट लाबोनायखौबो बुंदों आरोना। जोङो माने जों नङा आङो माने रस भिडिअ बानायग्राफ्रा सोरखौबा थांखिनानै बुंनाया गुबुन जायो आरो गेजेराव बुंना होनाया गुबुन जायो आरो सोरबा जुदि डाइरेक्ट मुं थांखिनानै नङिखौ नंगौ नंगौ होनना बुंनायखौसो बुंथावना आरो बेफोरो बेनिफ्राय रियेलखौ बुंनानै जेनेबा सोरखौबा गियान होनाय माने सोरनोबा माने सांग्रांथि होनाय बेफोरखौ एसेबां बुंथाव नङा आरो। बेफोरबायदि कन्टेन्टखौ नोंथांमोनहाबो सापर्ट होनांगौ मानोना मानसिया जिमान साइस गैयि हमना ला आंनो साइस गैया आंनि फारसे जेनेबा नोंथांमोना साननो नांला महरनि फारसे आंनि बाथ्रानि फारसेसो साननांगोन दा बेफोरबायदि आरो। गोबांखौनो बुंदों आङो फोरोंगिरिफोरखौबो खायफा ओरैबायदि सानो आरोना बर' फोरोंगिरिखौ जेनेबा इंलिस रोङाब्ला बिराद माने दुसियो फरायसाफ्रा इंलिस फोरोंगिरिखौ मेथ्स रोङिनि माने बै एगजामफोराव सोंबाय हमना ला मेथ्सखौ इंलिस साबजेक्ट लाग्रानाव सोंबाय ओमफ्राय रोंदिया हादिया अब्ला बेखौ बिराद दुसिगोन ओंखायनो आं बिसोरखौ बुंदों जे बेफोरबायदि दुसियोब्ला गुबै सोलोंथाइखौ मोननाय नङा होननानैबो आं गोबां माने लोगोफोरखौ फरायसाफोरखौ एबा फरायफुनायफोरखौ आं बुंदों आरो। दा बेफोरबायदि आरोना बर' फोरोंगिरिया हमना ला जेनेबा आंनो हमबाय दे आंखौनो हमबाय आङो बर' साबजेक्टखौ बिराद रोङो दा आं मेथ्सखौनो रोंथाराबा आंनाव मेथ्स सोंबाथ' जानाय नङा दा आंनाव गियाना मानि दं बर'नि गियान दं माने बर' साबजेक्टनि दा बेफोरबायदि आरो। गुबै गियानखौ मोननोबा बेनि फारसे थांनो नाङा बे बाथ्रानि फारसे थांनांगौ आरो दा बेनो खोथाया।
आं सिगांबो बिराद राजनितिनि बाथ्रा बुंदोंमोन। राजनिति माने सोरखौबा दुसिनानै बाथ्रा बुङामोन आरोना, गेजेरनि जाना बुङोमोन। बे समावबो आंखौ गोबां मानसिया गाज्रि मोनदों। मानोना बैसोर बायदि मानो गाज्रि मोनदों ना, बैसोरो मानोना राजखान्थिनि फारसेल' सानो। आंनि फेसबुकआवनो गोबां लोगोफोर दङ दाबो राजखान्थिनि फारसेल' बिसोर फसयो, राजखान्थिनि फारसेल' बाथ्रा बुङो। माबा मोनसे आं बाथ्रा बुंला बिसोर डाइरेक्ट मोदोमाव नाङो। दा बेफोरबायदि आरो गेजेरनि बाथ्रा बुङोब्ला सोरनाव मोदोमाव नांगोन सोरनाव मोदोमाव नाङा बेखौ बुंनो हाया। खिन्थु राजखान्थिनि जानानै डाइरेक्ट बुंब्ला डाइरेक्ट सोरनावबा मोदोमाव नांखायो। दा बेफोरबायदि आरो हा खोनायाखै? है लोगो सासे माथो हरदोंमोन। आंनि चेनेला 4000 जाबाय। 4000 जानायनि उनाव मा जाखो, साबसक्राइबार डाउन जालांबाय। माने डाउन जायाखै माने बारायनाया डाउन जाबाय आरो ना। सानसेयाव 10 जोन माब्लाबा 7बाल' बारायबाय थाग्रा जाबाय। आरो बेखौ आं गाज्रि मोनाखै, जेनेबा भिडिअ'बो होबाय थानो मोनाखै नालाय। आं आरो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थायो मालायनावसो थायो आं खामानि मावो, ओंखायनो भिडिअ लाबोबाय थानो हाया होननानै। नेक्स्टआव आं भिडिअ लाबोफिननोसै, माने बे प्रमट खालामनायनि भिडिअ आरो ना। गोबाङानो बुंबाय दङ, मेसेन्जारावबो मेसेज हरदों, बेनिफ्राय वाटसेएपआवबो हरदों प्रमट खालामना होनानै। जेनेबा आंनाव 4000 साबसक्राइबार थानायनि उनावबो बेफोरबायदि प्रमट खालामो। बेनिफ्राय सासे सानै बारायगोन नङा होमबा। आरो सोरबा गोदान चेनेल खुलिनानै आंनावनो कमेन्ट हरबाय आंनि चेनेलखौ प्रमट खालामनो, आंनोथ' बारायगोन ना नङा होमबा। दा बेफोरबायदि आरो नेक्स्टआव भिडिअ लाबोबावनो सानदों। सोरखौबा सोरखौबा बिदिनो जेनेबा सांग्रांथि होनाय आरो जावनाय माने सांग्रांथि होनाय, खिन्थु गाज्रि जावा आङो। बेनिफ्राय सांग्रांथि होनाय, गोबाङानो गाव गावनि उन्दै समाव सानस'हायियाव मा जायो, गावनि जिउखौबो फोजोबनानै लायोना मानसिफ्रा। दा बेफोरनि फारसे आं बाथ्रा बुंगोन। गोबांखौनो नुगासिनो दं, आं फेसबुकाव नायगासिनो दङ, इउटुबाव नायगासिनो दङ। जोबोद जाथावै जाथावै माने जाय जाथाया जाथावनाङा बे जाथायानो जागासिनो दङ। बेफोर मोनसे आं सांग्रांथि भिडिअ लाबोगोन। बेखौ सांग्रांथिखौ इन्टारटेनमेन्टैबो लाबोनो हागौ, हयथ' आं मटिभेट सिस्टेमैबो लाबोनो हागौ आरो। नेनानै थादो। दाखालि बावैबो फासि नांनानै थैलायबाय। दा बे फासि नांनाया मानि थाखाय जायो, गावनि साननाय दुरबलथानि थाखायसो जायो नङा होमबा। उन्दै उन्दैयावनो गोसथोलायसिगोन। गोसथोलायनायाथ' जेनेबा आजिखालि माने मिथिंगायारि बायदिसो। दैज्लांनिफ्राय मेसें फैगोन, मेसेंनिफ्राय दैज्लां फैगोन। दा बेफोरबायदिसो सोरखौ सोर बादा होनो। ओंखायनो माने उन्दै समाव सोरबा मोजां मोनलायदोंब्लाबो बेखौ साननांगोन जे बेयो मोनसे खेलासो। सोरखौबा थि साननानै लानाया गावनि दुरबलथा। संसारखौथ' सम सफैब्ला जाखागोन नङा होमबा संसारखौ। दा बे समावनो सोरखौबा जुदि हास्थायनानै थि खालामनानै दोनोब्ला बे इयुनाव गावनि जिउ फोजोबनाय एबा गावनि खाफालखौ जानानै लानाय, न'खराव दुखु दाहा होनाय बायदि आरो। मोजां मोनलाय, सोरखौबा थि सायख'नानै दोन, नाथाय न'खरनि मान सनमान जानाय, गावनि खाफालखौ जाना लानाय, बेफोर लामायाव थांनो नाङा आरो बेनो। आंथ' आरो मा बुंनो ना, गोबानो दा बुंलायगोन ओइ गावलाय मा गावबोथ' बिदिनोमोन होननानै। दा बेफोरबायदि सानलायनो नाङा आरोना। आंना नै टाइमा जालायबाय। गोबां बाथ्रा बुंबाय, उनाव बुंबावनोसै। लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो। गोबां बुंनो बाथ्रा दंबावोमोन आरोना। बेनिफ्राय नेक्स्टआव भिडिअ'खौ नेनानै थादो। नै टाइमा जाबाय। गोजोननाय थाबाय लाइभ नायगिरिफोरनिसिम। दासिम 6 जोन नायगासिनो दं आरोना। दे दोनथ'नोसै दे।